Hello guys, welcome back to my YouTube channel Biras Nazari. नोंथांमोनखौ आंनि बिराज नार्जारि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामदो। आं दायो मोनसे मेथाइ खननो आखायाव लादों, बे जाबाय बुंनायाव मावनायाव। बुंनायाव मावनायाव फोथायजादोनो, आखलाव फोथायजादोनो। बुंनायाव मावनायाव फोथायजादोनो, आखलाव फोथायजादोनो। ओइ जोहोलाव, ओइ सिखोलाव, ओइ जोहोलाव, ओइ सिखोलाव। नोंनि दावगानायखौ बयबो नुनाय बादि नोंनि रोंनायफोरखौ बाहायदो। नोंनि दावगानायखौ बयबो नुनाय बादि नोंनि रोंनायफोरखौ बाहायदो। फोथायनाय दङब्ला सुबुंनि गेजेराव दैखोनथि जादो। फोथायनाय दङब्ला सुबुंनि गेजेराव दैखोनथि जादो। ओइ जोहोलाव, ओइ सिखोलाव, ओइ जोहोलाव, ओइ सिखोलाव। फोरबोआ फोरोंदो फोथायग्रा अनग्रा जानो, जोंखौ बियो गुरै जानो। फोरबोआ फोरोंदो फोथायग्रा अनग्रा जानो, जोंखौ बियो गुरै जानो। फोथायनाय दङब्ला सुबुंनि गेजेराव दैखोनथि जादो। फोथायनाय दङब्ला सुबुंनि गेजेराव दैखोनथि जादो। ओइ जोहोलाव, ओइ सिखोलाव, ओइ जोहोलाव,